खाग्राबारि दखरा एबसुनि हेफाजाबजों आरो खाग्राबारि गेलेमु आफादनि बानजायनायाव अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर गेलेनाय बादायलायनाया 8 अक्ट'निफ्राय जागायबाय। दिनैनि बे गेलेनाय बादायलायनायाव बाहागो लायो तिनिसुकिया आरो बजालिनि गेजेराव नारा-नाथा बादायलायनाया सोलिगासिनो दङ। बेयो 9 अक्ट'आव फाइनाल जाहैगोन। नायलांबाय थादो लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नारा-नाथा बादायलायनाय गेलेनायखौ आङो बे समाव दिन्थिलांदों। Points to Bozali. Points to Bozali. 3-4. Points to Bozali. 4-all. Points to Points to Bozali. Points to Bozali. 7. Points to Tinsu. Points to Bozali. 10-9. Points to Tinsu. Points to Tinsukia. 17-15. Points. Points to Bozali. Points to Tinsukia. 18-17. Points to Tinsukia.